बिमानि नामा जाबाय जों ओरैनो सामुखाल' लिरनाय दं बाहाय दा बियो जाहैबाय सामुखाजोरा सुइस गेट होननानै जों ओरैनो बान्दो कमिटिनि सिस्टेमजों सोलियो दा बे गेटखौ बोसोरे जोङो कार्तिकनि 20 तारिखआव हगारनाय जायो दा दिनैनि बे गेट हगारनायाव ना हमनो थाखाय बे साफ्रोमबो रायजो राजाफ्रा ज' फैनाय जादों आरो सोर बेखेवखो गेटखौ दिनैनि गेटखौ जोंनि इरिगेसन डिपार्टमेन्टनिनो सार राजिबा ब्रह्म बेखेवनाय लोगो लोगो बे मानसिनि बाना मा ना मोनो नाखौ मोननाय जायो आरो मोजां जादोंना ओरैनो देग्लाय खम जादों नाया गामाखालि बोसोरावथ' बहुद रंजा बाजा बिहामजोनो बिजामादै ओंखाम जाहोनो दोनोना सारफैना रायजोफ्रा नङा नङा औ रंजा बाजा ঠিক আছে